Good morning guys. Welcome wherever new channel ओमफ्राय दिनै मा खालामबावनो जागासिनो दं आरोना गोसोआव ओमफ्राय ओंखाम उखैगासिनो दं आरो खामानिबोथ' मेरला दं मावगारदों ओमफ्राय हरावथ' बिराद अखा हादों आसरित फिसालाया ओंखाम जागासिनो दं मा होनो माम जानोसै होमबा माने ओंख्रिया जेबो गैया थुमफुजों आलु जाबो गैया जागासिनो दं बिमाया ओइ माम जा सोर थुगासिनो दं आं जाग्रा लानोसै ओंखामखौ ओमफ्राय बिनि उनाव खामानि मावनोसै एसे एनै न'नि खामानि अमानि आदार नै थास' मैया रुदोंमोन बुरैया अमानो गैला नङाथो आरो सप्तासे थागोन आरो सप्तासे थाङा 5 दिन नंगौ थ' दाबो माम जानाय दाबो जायाखै जोंना जाखांलायबाय अमानो आदार माबायदि होयो लोगोफोर बिसोरो कमेन्ट खिन्थाहर ओमफ्राय जोंहाथ' जेनेबा गुन्दैजों ओमफ्राय ओंखाम दंबा ओंखाम होसिगोन एसे ओमफ्राय आरो थास' रुनानै होयो आरो थास' जोब्बाथाय माबासिगोन मा होनोमोनलाय सुपारि जुमाय सावनानै मालाबा जुमाय सावो ओमफ्राय बिथिं नै अमाया गोजांथारबाय आंना माबायानो गैया नै सान्दुंआनो गैया आंनो सान्दुं नाङा होननानै ओमफ्राय दा नारा हाहैनोसै बेनो जिगाब गैया नालाय नारा हाहैनानै होनांसिगोन अमानो नङाबा गोजांना थमफ्रा थायो फुङाव बिराद गोहो गोलैयोना थमफ्रा थायो दा नारा हानोसै नारा नै मेरला दं नाराया सबबो हाजोब्बाय गोसोआव फोथाराव नै थुरानदों माइखौ हाखांजोब्बाय अमानो हानोसै बजासे जाबाय जासिगोन बे बजासे हाना लाबाय बिराद दुस्थ' खालामो नै आसोला होबा माम बालायखो होबा होमबा दे हाज मानगोन दै मानगोन र' दा मानगोन र' अमानो सि अमानो नोंगोर मोजां जासिगोन आरो अमाया बिदि बना होनांगौ अमानो होनबाथाय मोजां आरो बिसोरनो दोननो बुरैया थायो गुदुं गुदुं मोनो आरो बिसोरो एबार दुगैना लानोसै 12था जाबाय नालाय दुगैना लानोसै ओमफ्राय दुगैनानै खामानिसै खामानि दं आंना फिल्डआव खामानि मावाबाथाय ओंखाम मोनजाया बेफोर खामानि मावथारनांगौ दुस्थ'आ सेस गस्लाया हामदों दुगैनो आं दुगैना फ्रेस जाबाय आरोना फ्रेस जानानै दा खामानियाव फैबाय ओमफ्राय खामानि नांगौ माबायदि जों आरोना फिल्डआव माने फिल्डआवसो दं आरो खामानिया फिल्डआ बेनो आरो ग्राउन्डआ बे खेल जागासिनो दं बे खामानि मावनांगौ दै रोगानाय मा रोगानाय साफा आरो गासिबो खामानि बेनो मावो आरो खामानिखौ खेला मोजां ना गाइस बरिया नै बे खेल जागासिनो दं दा आं ससे क्लिप देखायग्रो नोंसोरनो पासो मा bawa double kok lagi auto kan hari ini
Offside. Pas gile. Ôi trời này. खामानिया जोब्बाय आंना जोबनानै ओमफ्राय दा न'आव थांसै ओमफ्राय न'आव थांनानै रेस्ट लायनोसै ओमफ्राय आरो गाबोन लोगो मोनफिनगोन लोगोफोर थ' दिनै भिडिअ'आ एसेनोसै थ' नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनगोन दै बाय बाय।